खुलुमबाय बयखौबो एनडिबिनि गायसनगिरि मानगेदेर रन्जन दैमारी सारा मैया जोबथेसालिनिफ्राय फेरेलाव 30 साननि थाखाय न'आव फैदों। दा बे समाव नुनो मोननाय जादों डक्टर अंजलि दैमारी मेडामा बिनि सोमोन्दै माखासे बाथ्रा फोरमायनाय खौरां बिजोङाव नोंथांमोना डक्टर अंजलि दैमारी मेडामनि सुंद' फोरमायनाय भिडिअ क्लिप्सखौ नायनानै लादो। Welcome home. दिनै एनुवेल जितु लिभ मोनो जायफ्रा कनभिक्ट जायो बिथांमोना बोसोरथाम कमप्लिट थाखांनायनि उनावहाय बोसोरफ्रोमबो लिभ मोनो एबा सुटि मोनो। बे सुटियाव फैदों। गिबि बोसोर सुटि होयोब्ला 20 साननि थाखाय होयो। थांनाय बोसोराव 20 साननि थाखाय फैदोंमोन। देग्लायनिफ्राय बिथाङा बोसोरफ्रोमबो 30 सान बेबायदि सुटि मोनगोन। बेनि थाखाय जों न'खरनिफ्राय एप्लाइ खालामनो नांगौ। जों बेखौ एप्लाइ खालामदोंमोन। जुलाइ मासावनो गासैबो फर्मेलिटिसआ जाजोब्बायमोन, खिन्थु 15 आगस्ट एबा उदांस्रि सान थानायखाय हरथ'वाखैमोन एप्रुभ जाब्लाबो। दा उदांस्रि सान जोबनाय लोगो लोगो मैया जों लाइजामखौ मोनबाय, ओमफ्राय दिनै फैदों। 30 डेज एबा 30 सान न'आव थागोन। जोंनि मिथिनायाव जितु सारा दाबो सरकारनि आखायावनो दङ, दिनै बेयाव फैबाय। बे बेलायाव सारा जितु सरकारनि आवथायावनो दङ, अब्लाबो दिनै सारा बेयाव फैबाय। दा किसुमाना गोबां दान्थे बिदान्थेबो बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनो। सोरनिबा अननायाव थुनज्लायनायाव लाबोदों नामा? ना बेनि थाखाय रावबो जेबो खालामनो नाङा। बे एक्ट दंखायो, प्रेजेन्ट एक्ट भारतनि संबिधानावनो, जे जाया कनभिक्ट जायो बियो बोसोरथाम कमप्लिट जुदि थाखाङो, बोसोरथाम कनभिक्ट जाखांनानै जेलाव थानायनि उनावहाय सुटि मोनखायो। बेवहाय बेनि थाखाय सोरबा सोरखारनि गोहोम बा सोरबा दैदेनगिरिनि बुंनाय बिनि थाखाय जेबो नङा, जेबो लेना देना गैया बेयावहाय। जोङो फर्मेलि अफिसाव एप्लाइ खालामनो नांगौ आरो बे मथे आइजि प्रिजन अफिसनिफ्राय बिसोर एप्रुभ खालामो। जोंनि जायगायावहाय रिपर्ट लाहरो। जोंनि डिस्ट्रिक्टनिफ्राय डिसि ओमफ्राय एसपि, लकेल पुलिस स्टेशन, बिसोर गासैबो मोनसे जथायहै न' नायनानै सिटुवेशनफोरखौ नायनानै मोनसे रिपर्ट हरो आरो बेनि सायावसो एप्रुभेल होयो। बेयाव रावनिबो आखाइ थाया। जिहेतु सारा 30 सान न'आव थागोन, माबा मोनसे सरकारनिफ्राय बेबायदि निर्देशफोर दङ नामा सारनि सायाव? बेबायदि थायो। जिहेतु जेल जाबाय थानाय मानसि, बेवहाय बिथाङा दा पाब्लिक मिटिंफोर खालामनो हानाय नङा। आरो डिस्ट्रिक्टनि बाहेराव, गुबुन डिस्ट्रिक्टआव थाङोब्ला, जोंनि उदालगुरिनि बाहेराव थांनोब्ला बिथाङा डिस्ट्रिक्ट अथरिटि, उदालगुरि डिस्ट्रिक्ट अथरिटिनो इनफरमेसन होनांगोन, बेनि उनाव थांनो हागोन। स' आरो बिदि गुबुन मिटिं सिटिंबो गानो हानाय नङा। दुलाराय बर' रायजोआनो दिनै सारजों दङ, जितु सारनि थाखाय मालाबा मालाबा आर'जबो गाबो, जितु गोग्गो देहानि थाखाय। दाबायदियाव सारनि देहाया मा अबस्थायाव दङ? देहायाथ' थिगैनो दङ। गेजेरावहाय एसे फिसा बिला प्रब्लेम जादोंमोन, खिन्थु दा थिगैनो दं। आसा खालामो
आफा इसोरा जेब्लायबो बिदिनो मोजाङैनो लाखिबाय थागोन गोसो आरो देहा मोननैखौबो थांफिननाय डेटआ 19th औ 19 सेप्टेम्बर बे बारावहाय 30 साननि थाखाय फैबाय आरो अराय समनि थाखाय माब्लाफोर फैगोन होनना नोंथाङा सानो बेखौथ' आं साननाय बादि बा नोंथां साननाय बादि जानायमोनब्लाथ' जों बुंनोनो हागौमोन सिगाङावनो खिन्थु दायो जिथु स्टेटआ सुप्रिम कर्टआव थानाय केसा दा जोङो एप्रिलनिफ्राय हियारिं डेट मोनाखै मोनैनि जाहोना एप्रिल दानावहाय जों खबर मोनफैबाय जोंनि सुप्रिम कर्टनि एडभकेटआ बुंबाय जे जोंनि जाय जाज मेइन जाज माने 2 जाजेस बेन्च जेरावहाय बे केसखौ सायदों सासेया थांलाय फैलाय जाबाय थायो खिन्थु सासेया पार्मानेन्टलि बेयाव थायो थ' बिथांखौ केरालानि जिथु सबरिमाला केस बे सबरिमाला केसखौ रिअपेन खालामनायावहाय बेखौ दैलि बिसार खालामनाय जागोन बेवहाय जोंनि माबाखौ लांथ'नाय जागोन जाजखौ बेवहाय एपइन्ट खालामनाय जाथ'दों होननानै 9 जाजेस बेन्चमोन बियो बेवहाय बिथांखौ लांदोंमोन बेयाव जोंनो खबर हरदों जे बे 3 उइक्स लागोन सप्ताथामाव बे केसा जोबगोन बेनि उनाव जोंनि हियारिंआ जाफिनगोन नाथाय सप्ताथामाव जोबाखसै बेनि उनाव मास मोनसे लाबाय जोबाखसै बेनि उनावहाय जुननि 1 थारिखनिफ्राय 12 जुलाइसिम सामार ब्रेक जाबाय गरम बन्द मोनबाय सुप्रिम कर्टआ थालायबाय ओमफ्राय दा नै दिनैथ' 20 जाफैबाय दासिम हियारिंनि लिस्टेड जाथ'वाखै दोनथ'नाया गेजेराव जोंनि जाजखौ सबरिमाला केसाव एपइन्ट खालामनायनि थाखाय दोनथ'दोंमोन खिन्थु जों आसा खालामो थाबैनो जोङो आरो हियारिंनि थाखाय माने डेट मोनगोन होननानै जोङो आसा खालामो थेंक इउ